Ini di foro অনুমান 4:30-5টাও आंनि थानाय खबर सफैया जे बरखेर बेलसरा एरियाव गांजा खेत दं होननाय खबर फैया खबर फैमा लगे लगे न आंनि पूरा पुलिस टीम ताई एसडीपीओ खवाई नतै जों जागाव थांखा जागा थाङै जों आरो दुइटा प्लट ट्रेस आउट खालायखा दुइटा प्लट मिलिबार गांजाबो फंखर माखाथ' मां जागाबो टानखा अनुमान एकटा प्लटो 3000 दुइटा प्लटनि अनुमान 6000 बुफां जों टानै गाबै फैया पहले ये वाला पूरा ले लो बिना काटे वाला ये हम